Hi guys, खुलुमबाय गामिसा बर' चेनेलनि हिसाबै बयखौबो गोसो गोथारै बारगायनाय जाबाय। दिनै मोनसे टपिक लानानै फैदों। बे टपिकआनो जाहैबाय बारग' मन्त्रि, सोलोंथाइ मन्त्रि, जोंनि बर' माहारिनि सासे सोलोंथाइ मन्त्रिमोन बिथाङा थानेस्वर बर'। बिथाङा रुंसारि जालांबाय। स' बेनि सोमोन्दै एसे सावरायनो नागिरदों रायजोफोर। स' बिथाङा जाबाय गरेस्वर हालामनि होननानै एसे खोनानो मोन्दों एबा बुजिनो मोन्दों निउस नायनानै। आरो बिथाङा एजेपिनि आमोलाव बिथाङा खेबथाम एमएलएबो जादोंमोन आरो लोगोसे बिथाङा आसामनि सोलोंथाइ मन्त्रि इडुकेसन मिनिस्टार जादोंमोन। स' गोबां मानसिया मिथियो, गोबां मानसिया मिथिया जोंनि माहारिनि गेजेराव। स' दुखु जे खबर जोंना बेनो जाहाथे बिथाङा मैयानि दिनाव रुंसारि जालांबाय। गोबाव समनिफ्राय बिथाङा गिदिर बेमाराव गाग्लोबनानै दङमोन। थाङै थाङै मैयानि समाव बिथाङा अराय समनि थाखाय जोंनिफ्राय गोजानाव थांलांबाय बिथाङा। स' बेनि थाखाय जों दुखु फोरमायो जाहाथे बिथांनि जिउमाया जाहाथे आलो गोजोनै थाहैथोंसै होननानै जों आनान गसाइनिसिम आर'ज गाबनाय थाबाय रायजोफोर। स' बेखौनो शेयार खालामबाय जाहाथे थानेस्वर बर'आ सानसे समाव बर' माहारिनि गेजेराव एजेपिनि आमोलाव सोलोंथाइ मन्त्रि एबा इडुकेसन मिनिस्टार जानो खाबु मोनदोंमोन। स' बेनि थाखायनो दुखु फोरमायो रायजोफोरा एसे शेयार खालामबाय जाहाथे नोंथांमोना जाहाथे जायफोरा मिन्थिया बिसोरबो मिन्थियो। स' बेनोसै जाहाथे शेयार खालामनो लुबैबाय गावनि माहारिनि मिनिस्टार। स' बेखायनो शेयार खालामनाय जाबाय रायजोफोर। स' बाखि एसेबां गिदिर टपिक नङा बेनोसै। स' जायफोरा आंनि चेनेलखौ जोबजासिम नायो एबा बेसेन गोसा समखौ होयो बिथांमोनखौ गोसो गोरबोजों रोजा रोजा साबायखर बावहरो। आरो जायफोरा आंनि चेनेलाव गोदान फैदों अननानै प्लिज साबस्क्राइब खालामना लादो आरो लोगोसे खनाय बेलाइकन बेखौ थुनानै अल खालामनानै ला। आरो लोगोसे आंना फेसबुक प्रफाइल दं आरो लोगोसे पेज दं, बेखौबो फल' खालामना लायो नोंथाङा जाहाथे बिदिनो थुलुंगा होयो, जाहाथे क'पारेट खालामो दावबायनायनि थाखाय। स' दिनैनि टपिकआ बेनोसै। स' बाय बाय, सि इउ नेक्स्ट ब्लग।